सिदली चिरां दख'रानि 47थि आरो खासिक'त्रा दालाइसानि 28थि बोसोरारि जथुम्माया जागायबाय। चिरां जिल्लानि 2 नं सोनाब गारलाबारियाव सिदली चिरां दख'रानि 47थि आरो खासिक'त्रा दालाइसानि 28थि बोसोरारि जथुम्माखौ लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि बादायलायनाय, काबाड्डि आरो भलिबल बादायलायनाय गेलेमु बानजायदों। मानिजाथाव आलासि महरै गोबां आफादनि दैदेनगिरिफ्रा नुजाफैनानै हाबाफारिखौ बेखेवनानै होफैयो। लोगोसे बे हाबाफारियाव गोबां मानगोनां सिबिजाथाव आलासिफोरा लोगो लानानै बेबादि बिबुंथि होयो। जे दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि प्रग्राम लानानै जे 47थि जे कनभेनसन बा कनफारेन्स, बेखौ जाहाथे बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां सामलायनो हागोन, आं बेखौ मिजिंथिग्रोबाय। आरो दिनै लोगोसे जे गेलेमु बादायलायनाया दिनै मोननै, जे भलिबल आरो काबादि, जे काबादि आरो भलिबला जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जाहाथे जौगानो हायो, आं बेखौ मिजिंथिग्रोबाय। आरो लोगोसे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे सोलोंथाइजों लोगोसे जे गेलेगिरि बिथांमोना गावनि जे गेलेनायखौ जाहाथे गोजौआव लांनो हायो, आं बेखौ मिजिंथिग्रोबाय। आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोला जाहाथे गेलेनायाव जे स्टेट लेभेल, इन्टारनेसनेलाव गेलेनो हायो, आं बेखौ मिजिंथिबाय। आरो जों दिनैनि जे प्रग्रामा जाहाथे साक्सेस जायो बा जाफुंसार जानो हायो, आं बेखौ मिजिंथिबाय। दा मा बुंगोन बे बुब्लियाव? दिनै सिदली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि बोसोरसालिया जथुम्मा आरो लोगोसे 28थि कासिकत्रा दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माजों साननैनि हाबाफारि लानानै बे बामोनगावनि 2 नं पश्चिम गारलाबारि गुदि फरायसालिनि लांगोनायाव जोङो बे हाबाफारिखौ दिनैनिफ्राय खुंफुंदों। दा बे हाबाफारिया दिनैजों गाबोनजों हथात 3 डिसेम्बर आरो 4 डिसेम्बर बेयो जागोन। दा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिर बायदि जिहेथु बोसोरनै जों दाजानो होजानाय मोनसे गोदान गोजाम कमिटि, दा बे गोजाम कमिटिया दिनैहाय सोलाय सोल' जानानै गोदान कमिटि दाजागोन। दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो दिनैहाय गुबुन गुबुन बेबायदि हाबाफारि जोङो लानाय जादों। जेरैहाय जोङो गेलेमु आयदा हिसाबै भलिबल हौवाफोरनि बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो लोगोसे हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय बेबायदि जोङो हाबाफारि लादों। आरो बेजों लोगोसेनो जोङो थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादों। थुनलाइयारि बादायलायनायाव जोङो हाइ स्कुलनिफ्राय लानो आप टु हायार सेकेन्डारिसिम जोङो बेबायदि हाबाफारि लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय रेडि जादों आरो माखासे हाबाफारिया सोलिबाय। आरो थुनलाइयारि बादायलायनायाव मा मा थागोन? थुनलाइयारि बादायलायनायाव जोंहा बाथ्रा दान्थे आयदा थागोन, जायगायावनो खन्थाइ लिरनाय हाबाफारि थागोन, ओमफ्राय बिनिफ्राय मोनसेया सोंगाब सोंनाय हाबाफारि थागोन। गाबोनहाय जोंहा गेवलां हिसाबै सानसुनि 12 रिंगायाव जोङो लानाय जादों। बाहाय गाहाय आलासि हिसाबै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लिंनाय जादों। आरो बाहाय बुंथिगिरि आलासि हिसाबै जोंनि 31 नं सिदली समस्टिनि जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो लिंदों। आरो लोगोसे बिटिआरनि EM Ranjit Basumatary बिथांखौबो जोङो लिंनाय जादों। आरो जोंनि नैबे 13 नं सिदली चिरां समस्टिनि MCLA Saikhong Basumatary MCLA सारखौबो जोङो लिंनाय जादों। गुबुन गुबुन जोंनि ओनसोलनि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोन, गुबुन गुबुन दोलो दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लिंनाय जादों। गेवलांगोन बे गेवलां मेलाव आङो खावलायनो लुगैदों नोंथांमोननि बे बड'सा चेनेलनि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे गाबोन बाहागो लाफैयो आरो जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार जानायाव मदद होयो, आं बेखिनिखौ खावलायदों। थुनलाइयारि बादायलायनायखौहाय मा मा थांखि लानानै, जेनेबा गथ'फोरनि सायाव मा थांखि लानानै बेखौ होनाय जायो? दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सम आरो थासारिखौ नायनानै दिनै जोंनि गेलेमुखौ गोजौ लेभेलाव लांनो थाखाय आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनानै बा जोंनि नेसनेल लेभेलाव, स्टेट लेभेलाव जाहाथे बिथांमोना गेलेनो सुबिदा मोनो, बिथांमोनखौ थुलुंगा होनानै जोङो बे गेलेनाय आयदाफोरखौ जोङो लानाय जादों। आरो थुनलाइयारि बादायलायनायाबो दुलाराय बर' फरायसा आफादा। गुबुन गुबुन समाव जोङो बे हाबाफारिखौ खुंबोबाय थायो। बे खुंनायानो जाहैबाय जोंनि फरायसाफ्रा जाहाथे फरायजों लोगोसे माखासे थुनलाइयारि बादायनाय गुबुन गुबुन आयदाफ्राव जाहाथे जोङो गियान लानो हायो आरो बिथांमोना बिदिनो गुबुन गुबुन नेसनेल लेभेलाव बिदि कम्पिटिसनाव बाहागो लानानै जाहाथे गावसोरनि जाफुंसारनायखौ मोननो हायो। बे आयदाखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जायो।